जितिनि सालो जेटा स्ट्राइक दुखसजाक जेटा सागलायजाक तमानि ताबो ओथाय ताबो राधानगरनि सिमिं खय थांलाय सुलामा नरका सुलायजाक ताबो लेमसरा आमसायो मूल বিষয়नो रक्षावै तामनो रक्षावै बन्दावगा बेले बेले हामबाय गाहाम दिनै 23 अक्ट'बर साला दिनै जों दिनै सिभिल ससाइटि बाय रिंजाक जाय जों साइमन अजाय दिनै तिपा सारंनि बागै जे मानथाय सक्रायबाय जे जाजाक दंमोन जों आबनो रुगै जे दिनै सारा तिपा फास्टेबल दिनै बन्दावगा आबनो पालाय दंलायो जों दिनै कोनो पार्टी हिसाबै दिनै तिपा हिसाबै जों दिनै खालाय दङ बेहाय नाहाय जत जायगा खायमा हेकेनो जोंबो दिनै राधानगर तो खय थांमा लामा दिनै हाइवेआव दिनै आरो कासलेमा खालाय दङ जाय जों खाख्लायाव आबो जों शान्तिखौनो खालायनो हायो जाय जत हास्टेयावनो खाख्लायाव जों आमफेखौनो पालाय थांजागानो हायो दामबोसुन फेके एमने लामा कासुलायगोन आसुजानाय फुंनि 5टानिसिमि 6:30 जरा